फैनाय सान जेरै बर'धामाव गाजा गोमजायै फालिदों आरो बेवहाय बाहागो लानो मोननानै गावखौनो जोबोद गोथारथि मोनसे आङो मोनदांदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम आरो थैनाय मोननैबो सानखौ फालिनाय जायो। नाथाय जों जिखिनिखौनो खालामा मानो गुरुदेवनि जि बिहोमा, गुरुदेवा हारिनि फारसे जिखिनि मावलांनाय बेखौ जोङो मालाबाबो सुख'नो हानाय नङा। दा बेनिखायनो जोंनि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव जोङो गिबि खेबनि थाखाय गुरुदेवनि नैबे धामखौ जौगाहोनो थाखाय धामखौ थिरां होनाय जादोंमोन। बेखौ बायदिसिना डेभेलपमेन्टनि खामानिया जोंहा ब्रह्म धोरोम आफाद आरो ट्रास्ट मोननैबो मावगासिनो दङ। नैबे फैगौ बोसोरावबो आरोबाव माखासे रां होनायनि थाखाय जों बेब'स्था खालामगोन। बेनि थाखाय 15 तारिखनि उनाव बिथां आफादफोरजों जोङो सावरायगोन आरो जों हास्थायदों जे जिहेतु बर' हारियाव गुरुआ सासेयानो, बे जाबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो भारत उदांस्रिनि सिगाङाव गोग्लैसोनाय हारिखौ फोजाखांनो बेखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सांग्रां खालामनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ गिबि आगानखौ होजेनदोंमोन। दा बिथांनि जि सानथौ सानस्रि आदर्श बे गासैखौबो फोथांना दोननाया जोंनि माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिनो बिबान आरो बे हिसाबै जों अराय सम बेखौ मावलांबाय थागोन। बेवहाय सरकार आरो राजखान्थि होननाय जेबो गैया। गुरुदेवखौ सिबिनायाव हारिया खौसे जानानै बयबो सिबिनांगौ आरो जों गुरुदेवखौ दिनै जोंनि बर'फोरखौ फोजाखांग्रा, बर'फोरनि गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावबोनाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 85थि रुंसारि सानाव बिथांखौ गोसोखांनायनि असिलाजों जोंनि काजिगाव गामिनि गामि समाज एबा काजिगावआवनो थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म सेबाश्रमनि आफादगिरि लोगोसे बान्दाया दाफुंनानै बिथांमोननि नाजानायाव खुंफुंनाय दिनैनि बे साननैनि हाबाफारियाव आंखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सभायाव बिबार बावजेननायनि खाबु होनायलाय गिबियावनो आं गावखौ भाग्यवान होननानै सानो आरो बानजायगिरि बिथांमोनखौ गिबियावनो आरो दिनै बे गोथार सानाव आङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौ सानस्रि, बिथाङा बर'फोरनि थाखाय गासिबो बिथिङाव नोजोर बोनानै जे हाबाफोरखौ मावनो नाजालांदोंमोन बा बिथाङा मावसोमलांदोंमोन बेखौनो दहाय होनानै दिनैनि दिनाव जोंनि गासैबो बर' हारिनि सुबुंफ्रा सानफा एफा जाहाथे नाजायो बा बिथांनि सानथौ सानस्रिखौ लानानै जोंबो जाहाथे बिथांनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनायाव बा बर' हारिखौ गोख्रों एबा सिनायथि गोनां एबा जौगाखांनाय हारि हिसाबै जाहाथे जों साफ्रोमाबो आगायलांनो हायो, बेखौनो आङो रायजो राजानिसिम खावलायो। जे आफानि बे सानथौ सानस्रिफोरा आथिखालाव बर' हारिनि गेजेराव माबायदि साग्लोबनानै दङ? बिथांनि सानथौ सानस्रिखौ लानानैनो जों दिनै हयथ' बुंनांगोन जों सिनायथि मोनदों। खारन बिथाङा आजि 100 बोसोर सिगां जेरैहाय गोग्लैसोनाय बर'फोरखौ बोखांनो थाखाय बर'फोरा गुबुन हारियाव सर'निया जानानै गोमालांनायनि बै समनि जेनाखि नुथाय, बे बिथिंखौ लानानै बिथाङा ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजों फारफ्रोमबोथिंजाय जे नाजानाय, जेरैहाय बै समाव समाज आफाद, आइजो आफाद, लाइमोन आफाद, राजखान्थि बिथिङाव ट्राइबेल लिग दाफुंनानै गासिबो बिथिंखौ बिथाङा जे नाजालांदोंमोन, बे नाजानायनि थाखायनो जों दिनै हयथ' बर' हिसाबै परिचय मोन्दों। गतिके बिथांनि जे सानथौ सानस्रि बेखौ नोजोर बोनानैनो दिनै जोंनि बर' माहारिनि गासिबो सुबुङा मोनफ्रोमबो बिथिङाव फरायनाय आयदायाव होन, आबाद मावनाय आयदायाव होन, राजखान्थियाव होन, रांखान्थियाव होन, गासिबो बिथिङाव मावनांगौहा बयहाबो जथेस्थ' दायित्व दं बा बेखौ गोसोखांनानैनो जों जाहाथे मावफुंलांनो हायो, बर' जातिखौ जाहाथे जों सिनायथि होहोनो हायो। दा बिथांनि सानथौ सानस्रिनि गेजेरजोंनो, बिथांनि बिहोमानि गेजेरजोंनो दिनैहाय जोङो हयथ'
BTC आव दं BTC मोनदों बिथांनि माखासे दैदेननायनि गेजेरजों जोंनि बर'खौ फोजाखांनो नाजानायावहाय जेरै जोङो बुंनो हायो रुपनाथ ब्रह्म बिथांमोन मदाराम ब्रह्म बिथांमोना शिशु हिसाबैबा जों मिथिनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनाव सोंफामा लाबानो बिथांमोनाबो खामानिखौ मावबोआखैमोन दा बिथांमोन बायदि गेदेमाफोरनि दैदेननायावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिया जोंनाव गोसारदों आरो लासैनो बिथांनि जे बिहोमाखौ लानानै जों दा गोग्गानो हायो जुदि बर' जाथिया दङब्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौ सानस्रिनि थाखायनो दं आरो बे परिसिखौ जों दिनैहाय मोनदों आरो बे बाथ्राया दिनैहाय जों बुंनायल' नङा बावैसो सिगां निउ दिल्लीयाव जोङो माने गासै बिथांनि 192थि जोनोम सान बेखौ हाथर एप्रिलाव निउ दिल्लीनि अस्कासनि पुलिस कल'नियाव खुंफुंदोंमोन बेवहाय जोंनि महारिषि वाल्मीकि इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथां रमेश भारद्वाज होननाय मानगोनां प्रफेसरा बाहागो लाहैनानै जे बाथ्राखौ बुंथिदों गोसोआव लाखिथाव बिथाङा ओरैबायदि बुंदों जों बुंनाय नङा जुदि गुरुदेव कालीचरण ब्रह्म गैयामोनब्ला दिनै बर' जाथिया गैयामोन सोरबा सरनिया जागौमोन सोरबा दास जागौमोन सोरबा कलिता जागौमोन बर'आ दिनैहाय जुदि माने सिनायथि मोनदोंब्ला बर' जाथि हिसाबै दङब्ला गुरुदेवनि थाखाय दं गुरुदेवनि थाखायनो दिनैहाय BTC आ जादों BTC आबो गुरुदेव कालीचरण ब्रह्म नङाब्ला जानाय नङामोन दा बे रोखोमनिनो गोबांथार बिथिं दं गतिके गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ नोजोर बोनानै जोंहा साफ्रोमबो बर'फ्रानो जाथिखौ फोजाखांनाय जाथिखौ सिनायथि होनाय जाथिखौ जौगाखांहोनाय बुहुमनि गेजेराव गेरेमसा माने माहारि हिसाबै दाफुंनायावहाय रायजो राजाफ्रा साफ्रोमबाबो दायित्व दं गाव गावनि रायजो खांनायाव मावनाय दांनायनि गेजेरजों लेखा सोलोंनायनि गेजेरजों समाजखान्थियाव गावखौ फोनांजाबनानै मोजां मोनसे समाज दानायनि नामाव मावनांगौ हाबाफोरखौ गोसोखांनानै जाहाथे मावो बेखौ आं दिनै बे समावहाय नोंथांमोननि गेजेरजों खावलायो लास्ट कुइसन आफा जे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया जे आलादा बर' रिजिमनि थाखाय बै समाव साइमन कमिसननो मोनसे मेम'रेन्डाम होननानै होदोंना मिथिनो मोननाय जादों बेनि बागै माबाफोर बुंनो गोनां दं बे समावहाय बिथाङा जे सानखांनाय जाथिखौ लाखिनोब्ला जाथिखौ फोजाखांनोब्ला आं जे बुंदों गासिबो बिथाङा माने सानखांनो हादोंमोन थिग बे रोखोमैनो रेजिमेन्टनि थाखाय बिथाङा ब्रिटिश जे रुल भारत स्वाधीन जानायनि सिगांनो बिथाङा ब्रिटिश कमिशनार साइमन कमिसननि गेजेरजों जमा माने शिलंआव साबमिट खालामहैदोंमोन बेवहाय निश्चय दङमोन नाथाय मावफुङाखै बे आलादा खोथा दा बे बिथांनि सान्थौखौ लानानैनो सम सम जोंनि जा माहारियारि जांख्रिखांनायाव जोङो रेजिमेन्ट दानांगौ होननाय बाथ्राफोरखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावबो मख'दोंमोन दा जोंनि गेजेराव दा उपेन्द्रनाथ ब्रह्म होन बिथांनि सिगां जोंनि गेजेराव समर ब्रह्म चौधुरी होन चरन नार्जारी होन बे गासिबो नेताफोरनि समाज दैदेननायनि मुलानो जाहैबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिथांनि सान्थौ सानस्रिखौ नोजोर बोनानैनो जोंनि गेजेराव गोबांथार नेताफ्रा थांबाय दिनैहायनि जोंनि बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि सान्थौआबो बिथांनि साननायाबो बै गुरुदेवनिफ्रायनो फैनाय दिनैनि दानि BTCनि चिफ प्रमद बर' बिथांनि जेनाखि अबस्था बेबो बै गुरुदेवनिफ्रायनो फैनाय गासिबो बर'फोरनि सिनायथियानो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गुदियाव गतिके जोङो गुरुदेव होननानै बिथांखौ मान होनाया ओरैनो सायावल' नङा गुरुदेवनि आसार आखु बिथांनि सान्थौ सानस्रि गासैखौबो जोङो सोलोंनायासो जोंनि मावनांगौ।